Haino hailam sukonrong no ani YouTube channel sung tini srong lainai simplification ba sorol ongkono bahage khainai কিন্তু এর সিগাং जों অমনি সূত্র বা নিয়ম जों সিগাং सोलोंना लायनाय কারণ ও সূত্র सोलोंके जों बेबाक अंकनो ख्लाय मानाय जों पुइलानो जों अमनि सূত্র नायलायाना रं नाय नुखाना o पेजो पुइलानो बदमास BUDMAS or B बदमास बहनो ठीक अमनि नियम अनुसारनो जों अंकनो मा खायनाय बि बाइके बिन कुलुम बा कमन आइडि बंधन बांग्ला होनो बंधन 1+2 नि साका आकाइसा दारि तंनाय बंधन आपन परे फाइनाइसिनि ब्रेकेट्स होनो नुखाना बाहाय चिन्ह दं ब्रेकेट्स बा बंधनी होनो बांग्ला बाय आमपरे अफ बा इनटु एर डिविजन विभाग बा भाग होनो बनो डिविजन ओके आमपरा मल्टिप्लिकेशन गुण बा पुरन माखायनि जों आमफ्राय एडिशन जोग आमफ्राय साबट्रेक्शन बियोग जों ठीक अमो नियम अनुसार माखायनाय जों पुइला ब्रेकेट्स दं ब्रेकेट्स न पाइना आमफ्राय अफ डिविजन आबायखनो सिरियल वाइज जों अंकनो माखायनाय ओके बिसि कक्सायावै जों अंक नायलायसेनो अरन आइडि अमनो जों अंकनो बाहायके सल्युशन खायनाय ओके पुइलानो जों माखायनाय इक्वल टू जों सिगां बागनो जों माखायग्रोनाय ओ बागनो ओके 5 माइनस 2 प्लस 3 इनटू 2 दुगुनी बसो 4 अमनो बागदि 2 दुगुनी 4 ओके जों 2 इनानै ओके इक्वल टू 5 माइनस 2 प्लस 3 दुगुनी बसोकनाय 3 दुगुनी 6 ओके इक्वल टू 5 माइनस 6 बाय 2 बसो 8 इक्वल टू 8 नि भितरे 5 थांगे 3 अमनि राइट आंसर जों पुला बेसिक मा सोलोंनाय उलो आस्ते आस्ते जों तेबो एडवांस लेवल थानाय ओके रन आइडि अमनो जों बाहागे सल्युशन खायनाय ओके जों ठीक जोंहा नियम सोलोंना हायगोन खायनायाव सिगां ब्रेकेट न जों मा खायनाय इक्वल टू 5 माइनस 2 प्लस 3 पुरन 5 दुगुनी बसो 2 बे बसो न पुरन 10 5 दुगुनी 10 इक्वल टू 5 माइनस 2 प्लस 3 5 बसो 15 3 5 15 इक्वल टू 5 माइनस 15 बाय 2 बसो जुखलायके 17 तो 17 बेरे 5 थांके बसोंनाय जों जतन मानाबो 17 बेरे 5 थांके 12 अमनि राइट आंसर जों नेक्स्ट अंक खायनाय अमनायदि जों पुइलानो बदमास नियम अनुसार माखायनाय पुइला बागनो आमपर पुरन जोग आबायके थानाय इक्वल टू 5 दुगुनी 10 2 बाय 5 पुरन के 10 5 प्लस 3 दुगुनी बसो पुरन न सिगां माखायनाय आमपर 3 दुगुनी 6 ओके 5 बाय 6 बसो खा 11 कमनो अमनि राइट आंसर नेक्स्ट क्वेश्चन खायनाय गरन आइडि जों सिगां पुरन मा खायनाय आमपर जोग बियोग आबायके मा थानाय ओके 10 दुगुनी इक्वल टू 10 दुगुनी बसो 20 10 दुगुनी 20 जोग 3 माइनस 2 ओके 20 बाय 3 बसो 23 माइनस 2 इक्वल टू 23 नि भितरे 2 थांगे बसोंनाय 21 अमनि राइट आंसर नेक्स्ट क्वेश्चन सल्युशन खायनाय गरन आइडि जों सिगां
puronya जों bracket no second solution makaina aro puron tongo কিন্তু जों second bracket no solution makaina equal to 10 puron 2 যোগ 3 ni bitre 2 থাকবছে 1 equal to আমরা পুরন খাইছি নাই 10 দুগুণে 20 প্লাস 1 গো आंसर নাই 20 বাই 1 21 মানে অমনি রাইট आंसर जों नेक्स्ट क्वेश्चन सल्यूशन खाइनाय उनायदि जों सिगां बाग मा खायनाय सरि जों सिगां बागिया जों सिगां ब्रेकेट नसो मा सोबायनाय गरो 10 बाग 2 যোগ 3 नि भितर 2 थांगे 1 আমরা তাবো বাগ ন जों खालायसिनाय 2 बे बिसना पुरनखौ 10 5 5 प्लस 1 5 बाय 1 হচ্ছে 6 অমনি রাইট आंसर जों नेक्स्ट क्वेश्चन सल्यूशन खायनाय अनायदि क्वेश्चन बाके सल्यूशन खायनाय अफ दङ र अफ माने तामंनाय पुरन बा गुण किन्तु बाग कतर बाग सिगां मा खायनाय इक्वल टू 2 बेसना पुरनखे 10 5 5 पुरन 3 माइनस 2 अब बरे ता पुरन मा खायनाय 3 5 बसे 3 5 15 माइनस 2 15 भितर 2 थांबसे 15 भितर 2 थांगे 13 अमनि राइट आंसर the next question ni जों सल्यूशन खायलायनाय बायदि जों अमायकेनो अंकनो अमायके मा खायनाय तावनादि जों सिगां बेसिक मिथायखनो मा सोलोंनाय गमनायदि अमां नंनो सिगां नियम साका इ बन्धन बा बन्धनी अमनोसो सिगां सल्यूशन मा खायनाय बाग फान तंथं 10 बाग 2 प्लस सरि प्लस माइनस जों थानाय र प्लस दंया कारण बन्धनी गोनां और माइनस जोंनाय प्लस माइनस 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 प्लस अमायकेन मा खायनिसो जों साइमेनो के 1 3 भितर 2 थांगे 1 अमायके खायदि ओके 5 माइनस 1 ओके 4 अमनि राइट आंसर का 4 के नेक्स्ट क्वेश्चन सल्यूशन खायनाय ओके दिनैनि बागै असनो जों आं असनो क्वेश्चन ति फायखा जतनो हामबाय।